tak almost 2023-24 অর্থবর্ষ MDC ফান্ড চালু খাইও আফ্রত जों 25 लाख प्रति MDC नि बागै खायो बनिपरे जों प्रति MDC 50 लाख खायखा ताकलाय 75 लाख खायखा प्रति MDC नि बागै अलमोस्ट 22 कोटी टाका थाङो जोंनि 30 जन MDC नि बागै गे जानजा आमचाइनि बागै 75 लाख खालाय मा जायो बबाय नमाय MDC फान्ड जत जानजा MDC नि सामं खायो दं सो एकटा लोको जोंनि केला बागमा कन्स्टिट्युएन्सि नि 18टा एडिसि विलेज नि 201टा पारा हाइकेबा ग्रुप चार्ज दं और जागा बरनो जों अमो जत लोकनि बागै जों केटारिं आइटेम प्राय 14टा आइटेम दं बनो जों इनिशिएट खायखा बनि बागै अराउंड 54 लाख रां थांखा बैनि और तमा खायजाक दं बन तो आं बासक साइमालिया तमाके जोंनि MDC रक मैक्सिमाम नो अमहाय इनिशिएटिव नावै community development ni bagoi samkhai tongmani nogo musical instrument domani nogo nini tam kiton chair domani nogo hainke bo student ni band domani nogjago je jaga wo samung kabarng ya state ni scheme central ni scheme aro jaga wo chini MDC ni fund bai samung khai mano boni bangoi joto MDC rok janja elakao janja mansa khai tongbai nahor mung to election ni bangoi to kuno korei phia जोंनि कम्युनिटी डेभलप थों जोंनि कम्युनिटी रक बाहायनो रियलाइज थों जे महाराष्ट्र नेतृत्व जों खायमानि न जाते जोंनि कम्युनिटी न जों फार्स्ट प्रायोरिटी रकै डेभलप खायनि नायमा हाय केबो अमहाय कम्युनिटी न डेभलप खायनानि बा प्रायोरिटी रमानि जों नगजाया लुकरकबो सायमाथों सिनानि नांगो जे जों कम्युनिटी न फार्स्ट प्रायोरिटी रकै डेभलप खायनानि जातियक मुं अमा कायसा स्टेप सेमानिसि याप्रे सेमानिसि अमतो कबैया जे बरक रां रहो हिमन आं तो आंनि स्टेटमेंट थुं जागा सावो बरनो ओपन चैलेंज रगो आं मिरनि मीडिया नि बिसिंति हायनि हाय सानि बुसुगो जदि बरक कबै रहो तो हां के कायसा सैंक्शन मेमो फुनुगदि जे 6600 करोड़ एडिशनल रां रहो हा हेनि कायसा सेटो पत्र कारिदि हायसि स्टेटमेंट कारिदि आफरनो सायमानाय जों बुचिनि अकाउंट डिटेल्स जों कारि नाय बफ्रो बुसु रां हाखा ब खाते हाखा बाहायखे हाखा जोंबो फुनुरनाय हायसि तमाके चिनि तिप्रासा रक बुसि थाय दंगो जे जों चिनि तिप्रासा न डेभलप खायनि मुसुक मानिसो महाराजा चिनि तिप्रासा न डेभलप खायनि मुसुकसो बर मुसुया बतो परिष्कार जदि बर कबै ने चिनि तिप्रासा न आसो डेभलपमेंट खायनि मुसुक खायके तो बहुत बसकांगो 2 बছर आरो 2 मास 1.5 मास नि बिसिंगो 6000 कोटी रहला 6000 कोटी रहला हाय नों दुलबाजे रये याव हायसि जनगण नु खामंग जे 6600 कोटी बाय बोसोर सामं खायमा बतो आन्दाजानि बायरे हायसि आसो रां गोबां माहाके एडिसि आमसायो तमा इनफ्रास्ट्राक्चार खायमा खामंसिनि हस्टेलनि अवस्था हाया जों जतनो नगो मेडिकेलनि हेल्थ फेसिलिटी हाया बनो जों जत सायमानो लामानि कन्डिशन बिलाय हाया जल जीवन मिशन बरक सायतंगो जे 86% जल जीवन मिशन रूरल एरिया एडिसि एरिया वो सक्सेस जों हाने निरक ताइ मीडिया रना कोइनानि मुसु अरो नवाबारि जोंनि के लामसानि जतनि छै प्रॉपर एरिया थांवै नायदि नव हारगल नल ओदे ओंखांया मीडिया नि बिसिंति प्रो बुंनाय हायसि आं तो सायतंगो जे जोंनि ता अरो गामि कताल आमसायो आसो 100 नि छै पाराक माने परिवार दङ फेमिली दङ थांवै नायदि एकटा परिवारो फानो नल कानेक्शन नगला आर नल नग फानो दै फाया जादनाय नगे मोटर कायजाक तंगै मानो कोनो पारावा फेयाबा दै गरै जा दै चलिया जा पाइप कानेक्शन या बहायनाय बतो परिष्कार नगे 6600 कोटी रौ होनो मादो गरम खायमा बायतो गबै इंला खायसि नों बासन सामा बायतो ओंयाब्ले जों तो गसै दंगो जों फुनुनाय होनो जदि बराव फुनु खायके जों फुनुनाय हायसि दखल खायनाय हमनि तो माने बने स्टेटमेंट अलमोस्ट जाग्राया हायसि निर्वाचन लड़ाई खाई कप्लाय ओंनाय हि हमनि आलादा दखल खायनाय हि हमनि आलादा बरक सिनि तिप्रासा आमसायनो सि दखल खायनाय हि हम एडिसि वो ताबक तिप्रा मथा महाराष्ट्र नेतृत्व तंखांके बरो एडिसि वो इलीगली बाबे बरनि बरनो तिप्रा नन तिप्रासानो तयफै मेया खानाय बसिबले जों तिप्रासा र जतो बुसिनां एडिसि वो दखल खायनाय हमनि बुदो जों कप्लाय ओंनाय हि हमनिया बनि मिनिं ओंखा नन तिप्रासा र न अरो एडिसि बिसिंगो जागारना हि हमनिसि गे जों तिप्रा मथा तंसाक महाराजा तंसाक एडिसि नि कोनो जागा एक एनसि फनो बरनो दखल खायरनि रगलाक
अमंके परिष्कार हाइसि Kapan kamu state mahar jadi? फार्स्ट तो जों माने तिति एडिसिनि बखाक्तै जों डीएम नो चिठी सुइखा जे अम इलिगेलि नोटिस रमानि उइद्र खायदि ते जॉइंट वेरिफिकेशन खायै नगर पंचायत नि एरिया डेमार्केशन क्लियर इंनानि नांनाय अम जों रखा बनि परे बरक जॉइंट वेरिफिकेशन नि बागैबो इनिशिएटिव नाखा जों आं निजे व्यक्तिगत चीफ मिनिस्टर नंबो चिठी रखा अम इलिगेल अम हाइके खायमेया होनो जों तिति एडिसिनि बखाक्तै बरक जो अमहाय इलिगेल बाबे एनक्रोच खायनि नायमानि आं इलिगेल न होनाय हायछि जेतु 6 शिड्यूल नि लैंड न पार्लियामेंट सिमिसि एमेंडमेंट खायै इदार उदार खायमाव कोनो राज्य सरकारनि पावर करै बरनि स्टेट लिस्ट करै जे एडिसी एरिया न नन एडिसी बानावानि बागै बरनि कोनो राज्य करै हायछि इंगे अरो बर इलिगेल बाबे जे माने पावर न यूज खायबै जे अमहायके खायनि नायमानि जोंनि प्रासा न अधिकार सैमानि गणतंत्र न हत्या खायमानि ते जोंनि संविधान न विसर्जन रमानि कलायो हायछि संविधान न मानिया खायमानि कलायो गे जों तिति एडिसी नि बखाक्तै बनो जों गसै मागलाक जों बनि बागै जे फाइट खायथाय डेमोक्रेटिकली जों सबा खायथाय लीगली जेता जों सबा खायथाय जों सबा खायनाय जों एकेन्सि जमाफोरनो याकाया Kanchanpurni je nagar panchayat khainani abno te titi edisi no kuno abahai concurrence hai ke ba no objection certificate ni bage kuno notification hai ke ba chithi dogre rohor ba सेम कक जेता विश्रामगंज नगर पंचायत खायनि नायमानि हाय आरो ताबक जरा बरक जों बाय कुनो कम्युनिकेशन खायाख जे नगर पंचायत खायनि हि इनिशिएटिव नामानि रखजनो कुनो इनफरमेशन रोयाख जदि आरो विश्रामगंज नि हाय ओं तंखांके आरो जों एकय पदक्षेप नानाय चिनि तिति एडिसिनि बखाक्तै जोंनि एडमिनिस्ट्रेशननि बखाक्तै लीगली डेमोक्रेटिकली जों फाइट खायनो 2026 titi edisi je tongwani no kiti ngai kirpa haskai gnangai edisi am sayo bobagra long lip thansa long lip oba je khorang ti samane logle ini chengora kilani nuwa bari wo nubi manka khanai manka je purno chandra long lip bobai kidi एक्चुअली जोंनि जत ति प्रासा नो long lip जों अंलायनि नांगौ सुदु पूर्ण चंद्र जमातिया महाराजा अमहाय सिमिया जोंनि महाराजानो जों हाजावो ठीक आसे जों महाराजा आयोग लके सिसिनि ति प्रासा आयोग लग्नाय महाराजा कथां तंखांके सिसिनि ति प्रासा राइट्स मानाय जोंनि इकोनॉमिक डेवलपमेंट होनाय जोंनि जत लैंड राइट्स रक जों मानाय हानिबां जों महाराजानो तो आयोग लकथों माहोनायनो प्लास अरो जागा तिनि आनेबो ठीक आसे long lip फंबायखा जो आनो हाजावै फांखना किन्तु जत ति प्रासाबो आयोग लवगानि नांगौ